Hai na hai masa piro te sini korok nei sini kok temo thunai rong no ang baksa phainai rong belai khena hakchali phaimani korok sa kita kumulung ni te korok sangge ani tabajani nin tam channel tirang ni chati nin khe ha lokoni ni bos bahai tini da puila ora fast tini puila phaimani lai pa rang lai bong dai ka phaimu हम है जे आसे के माने चिनी भरा रहा चिनी के कासा बुकी भरा रहा हम है ताऊ तने हम समय लाइबा हम टाक्स तीनु खाना tini फास्ट टाइम देखनु पारा माने लामो बासि का अवस्था खराब दैबो मानलिया दैबो प्रोजेक्ट खिरै कारेन्ट खिरै जे मेन मिस करि खाबो पारा अब तो के भागे तंखार पारा बरो न वासाव नि काउ आनि काउनो खानाय नि वासाव नायसिन वासखौ फटो बाय वासाव नायसिन बका बाय वासाव नायसिन जों कारेन्ट खिरि तंग मैया कारेन्ट खिरि जों 1 मिनिट तंग मैया 2 मिनिट तंग मैया बरो कारेन्ट खिरि बसा बसा तंग ये सरकार थने आं कइबिन राव जेसेबनो फाइबिन राव चिनि बरो ताफ थकसि ताफनो सि चिनि बरो हायरन चिनि हाय बरो बुगु बारा सिया लेखा फरा सिया करिने ताफनो फनो का आं नन रना हैसि आं रनाय नों रनाय जत रेडी जत नेता एमएलए मन्त्री हिंजाने रक आसु खामलाय कतरन आसुनान बगै रक जदि लुकरन फोन दगै हायरनाय वाक्सा तक्सक तीन कम्बल नानि हाय हायरनाय कम्बल नाय रिजायरनाय हनै क रिखागा डाइरेक्ट जों चिन कौदो नाम्बार रिखा र फाइमन दिन जोंबो अ दिन फाइनाय जों फाइनायसि हायदा रेडी आं मुजारि जों र खरक ब्रै हायदि यां खरनि दङ बर रेडी जों रेडी 5 दिन जों रेडी दङ जत जागा सुदु औ आमसाय जिमिया जत एलाका जत टिप्रसा एलाका फेमलगै ता तंगबजी जे नेता तंगनाय रक फेमलगै जों बाय कुन जागायाव गलाक जों डाइरेक्ट न जों रमनाय जों तियार दङ नङ रमना बागै हाय कक सिमिं रुम बे हियाब्ले ना कक रुमा बाय अरे या जे फजा का खातने न कमाय फसांदिस न तिखले किबने चन दिखाइनाय जों कस्त मा हायनो जों कक्तमा टिप्रसा ngै कक्तमा थुमनाय रक कस्त मा मान मा हायनो नेता एमले रनबो कस्त मारनाय सि रनबो कस्त मारनाय नायदि यां बेलाय लेंजाक अमा जत साइमन सिनि ताखुक ऑडिशन सिलेक्ट जाक सिनि बिदा मनि पाराव नले बाहाय सागरि या पास मसंगै नाय तंनाय नेटारना किरिया सब फाइनि तंग चैलेंज होबदि अक्षय जमातिया आं कासे रिपोर्टर आं चैलेंज कक साफैदि फेस टू फेस कक सालायने कैमरा तंगां चांगनाय तमा सामा ची बरन फुटबल लाहा के ची प्रसनम रेके थकक तंगमनि के हैंड टू हैंड आं कक सालायनाय चैलेंज तंग अक्षय जमातिया निनि मुं द आनि मुं आसि थरमा नों ताम सानि दरि बड चिनि अक्षय बाबु र तंग टिभि नङै खरसा अक्टमा थुमनाय चैलेंज के चिनि नेता एमएलए मन्त्री र बाय नों ताम चैलेंज नामो जों चिनि नेता मन्त्री रङ जे पेटो नेता तंगनाय र ग्रिजा बरनो सानाय नरक तियार तंगनि नरक नि जागा चिन्ति प्रसा जागा व नरक सिकलगि तरमाने अबनो जोंताय रना रगलाक साइबे तु सिया के बर तु फुटबल टाइनि चिन्ति प्रसाना फेमलक तरमाने थक चिन्ति प्रसाना अबनो जों नाय तंगला रमनि जों खर बान रमनि बाहाय बिसक बसेल चमनाय सि बसेल चमनाय तमा एभिडेन्स माने तमा प्रुफ माने जोंनो नेगेटिभ आन्सर जोंनो तमा खालायमान रेडी हाय जों खरबा तमा बा जों ड्राग्स बो फालिया सिनि अलरेडी सिनि बेग लगु माइट निनि टमा टंग निनि ओ माने खुनै निनि कक तमा थुमजानाय कक साजानि निनि माइक्रोफोन दङ जे खाबेदि इलिगेल साम खायनाय बरगया जों बिजनेस खायनाय बरगया जों तिप्रासन बागै नरक खायमिया न फुरुंबायना जों फुरुंनो बरकसि जों हेरेबा नों ताव सानमो जों नों खरकसा निनि चिनि जरा निउस निङै नों खरकसा एडिटर नों तम सानो जर थाय थानाय नासिगनायदि बेलेन वान सिंसा चिनि ताखौ बिदा मल समनि जेता कामी yang tin nरक थांगना ह yang सै लामा करै वातै जराव खत अमतायबो लामा कुवागै थांबायनाय अ कामिनि तमुनु खरक डिलभारि बा जेकुनो खरचा हामियांगै थांगाके आ जराव अ कामिनि बर काम खैयां निनि किला हन्दि निनि उदयपुर हन्दि निनि जीबी हन्दि आ जागा ताम खत लांनाय बेलन वान मा सिंसा आं तिनि अ कामिउ फाइनु फैका चिनि गोबां मा एमएलए मन्त्री एमडीसी सीएम तंगो हा चिन्ति पारासनि गोबां मा तंगो बरक अमहाय कामि रगो बेलायनो गरिनानि बा फाइननि दरकार के गोबां मा चिनि मिनिस्टार रखन्दि लामा रक बेरायमन नरक नुखना चिनि गोबां मा एमएलए मन्त्री रकनो लामा सिमि थांगै किसा बिजिट खायलायो जास्ट मुंनि बागै फियाबा अमहाय आसक जोंजाल किलानि सिमि अ कामिउ फाइना हिमी फाइना निगांके 5 घन्टा
गाड़ी बाय जों फाइका और जों आसो खाचाल मा गाड़ी फाइका जों तिनी गाड़ी एक्सीडेंट खा नरक बो नुखना तिनी जेता गाड़ी एक्सीडेंट माने फिया बो अ कामियो फाइनानि बागै बरंनि कुनु राजीव दं खांके आं बरक चैलेंज खायो बरक अ कामियो फायै अ कामिनो जेता लामानि फनि व्यवस्था खाइ रनेंथों दै नोंनानि व्यवस्था करि आं मानिखा लामानि सिमिपन व्यवस्था आं थों अ कामियो कुनु लामानि बागै सुख सुबिदा करि अन्ततय अ जागाव लेखा फरायनो रक गोबां मा दङ रोंस्रोंनाय रक चराय अकरा ताबुक फरायलाय दङ खोमोलों डिग्री कलेज रक थांलाय बरंनि बुमा बुफाबो बेलानि सुगिया अ कामिनि जेता लुकु रक बरक बेलानि खाखामजागा जोंनो तिनि अ जागा फाइनु फाइमा बाय फियाबा बरक खाखामजावन बिसिंतै बाक्सा जोंबाय कक साना नाइलिया गोबां मा जों लुकु रक न कइफनो चिनि एमडीसी हिन्दी एमएलए हिन्दी बरक चिनि गामियाव फाइनाय फियानि जों खोनाका जों खोनाका अ जागा फायै एक समय रामपद जमातिया अ जागा फाइथांका फियाबा कक रै कलांखा हाइपनो ब अ कक न एक्सेप्ट खायावै तिनिक्स जरति कुनो कामिनि लुकुरा वाइ मालाय खायाको 5 इयार नि थांगानि जों खोनावो कामियाव जे फाइथांमानि इनके बेलाइन वान मा सिंचो कामियाव गोबां मा चराय रक ताबुक बसखांनि सालनि बागै रोंस्रोंनानि बागै अ कामियाव कुनो कायसा रोंनक रै बेलाइन वान मा सिंचा हा अ कामियाव कुनो कायसा बन रोंनक रै अ एरियाव अ जागानि रोंस्रोंनानि इनके तमुंनो yang ni muitulung ba ni kilawa thangna nangnai borok rang puisa krei borok ni khungo tini bolong ni muikin kaisa tan yangke ba tanai phali yangke o jagan simi himui yang gari sabtawa borok जों खोनाबाय खा जागा गाड़ी वाइसारक फायो आबो जरावक बरक गोबां के सिमिसि गाड़ी फायनि जों खोनाका अ जागा के बेलानो वान मा सिंचा अमहाय अ कामिनि लुकुरकनि अ जागा राबार गोबां मा दंगो जों नुक फायका राबारनि दाम बरक जों जे जागा चिनि टाउन दगो जों जागा जे जागाव 180 फालता न बरक अ जागा बसुं मा फाल 80 टाका मा फाल केजि वो बेलानो वान मा सिंचा नासिगि नायदि जों जे जागाव 180 फालताना बरक अ जागा 80 टाका मा फाल केजि वो आंखौ फाइनान्स सुबिदा करें हेबा लामा करै जे बेपारी खायनो बल्ला लस नाय लामा केचाल लामा करै हिमि मा फायो गे नों तिनि कयता जों फाइमे र जों तिनि फुंनि सिमि फाइमानि जों 8 तानि सिमि जों अर फाइ सक फाइमानि जों हिमते जों अ जागा 1 टाका फाइके दिबो ताबक दुइता इंको दुइता ग्राउन्ड दिपु दुइता दैमा नोंया खतिनि नि फुंनि सिमि फाइमानि जाबानो दैमा नोंया जों ता दै सिकरि बाइका मा नोंने बाना दैमा नोंया आं ति कागजाक ताबक नादि बरनि लामा अंखर जानाय गनादि सिरि हिम जानाय सिरिस नाय नाय दिगो जत yang बाहाय नों जत इंको सिरि आसक कुजै को बोरा बोलं इंको सिरि ताबाति फाइकांगे कासिले नाय yang bahi mai faikana kok salne no sagri manai bor thang phai school bo school pore Major Pang English Medium School. bo class class 1 nungni ni o kami yang da nung o jaga ni wati jara ro nung yang bahke phai tui tor pur ro ko bahke phai khai na school bondo ma khaiuna hai to school bondo ago lama samge baike school thani ba hai bele ok do thani mai ko ne kena ho cerani khuk tei फाइमिया जे फुर तui tor mani jara ro ke borok yang parni maya bahke hati janai बेलानि वान मा सिंचा बलंनि लाइ फांतानि सिमिनि साइ मा तंग रो हनि सालाय बाक्सा अ जागनि कयक जना रोंस्रोंनाय बोरि रक दंगो खोमोलों डिग्री कलेज बरक परियो बरंनि मासो बारानि दाम गोबांया मात्र 1000 टाका अ 1000 टाका फानसे बरंनि जराव रिमाया बरक रां पुसरि मेन बागै तिनि गामियाव हाय किफिले मा तंग फायके बेलानो वान मा सिंचा चिनि तिब्रा जग्रंनि बा चिनि तिब्रा सारंनि तालिका अमनि नि ककजा मुता तिनि बागै द हामबाय बेलाय कस्त खाति तिनि बेलाय कस्त मा खा जों पाजना जों फायजाक आरो रिपोर्ट खाना बागै चिनि आगासे मार पाकामिवा चिनि बाइट पार्किं नायदि नक नुनाय आपटुनाय जट पयलानि सिमिं फुल भिडिअ पाइ थाक जरां मां फ्रिपुनाय अमंखा चिनि पार्किं खायमा थाय बसक जानाय दि गनादि म जत कत म थुनाय जों बेलाय कस्त खायो नादि ए को कामी गनादि अमंखा गरसे पार्किं जों तावा yang थानाय बेलाय केजाल ख पुरा बलं गरसे पार्किं मा खायो कमा के सेस नादि दंगे जों थांगा दो ठीक আছে